पुइलानो लामसगो मुकुमु टिभि नाय टंनाय जत खापांनि ताखुकते बुकुक संनो आबो हायखेनो तिनि अनलाइन सिंगिं कम्पिटिशन नि राउंड 2 नि सिलेक्ट कंटेस्टेंट रकनि मुं साक्लायजाकनाय अ राउंड 2 नि खरकचार हायाकेबा 8 जना कंटेस्टेंट रकनो फाइनल राउंड नि बागै सिलेक्ट खालायजाखा अ राउंड 2 नि सिलेक्ट अंगनाय रकनि मुं अंखा खाकचां देबबर्मा ते PJR हायाकेबा प्रिया जमातिया रियांग ते इंद्रजीत त्रिपुरा अनिल जमातिया ते ऋषि कुमार जमातिया जुही देबबर्मा ते विपुल देबबर्मा हरिप्रसाद जमातिया ओ खरकचार हायाकेबा ओ 8 जना कन्टेस्टेंट नो फाइनल राउंड नि बागै सिलेक्ट खालायजाखा ते जे मुं खोजागेरक हनके बरक ते फाइनल राउंड नो रसाबै मानगला हायाकेबा ओ सीजन 1 ऑनलाइन सिंगिंग कम्पिटिशन नि आउट अंखा तामनि हिनके बेलायखेनो हामबाय जरा कदकमा रमै ओ ऑनलाइन सिंगिंग कम्पिटिशन बाय करंगै फाइमेनि बागै नरकनबो मुकमु टीवी नि बखाक्तै पाइफ्लाया हामजाक मुंतै चिबाय याफारो ताबुक जे मुं खुजाकनाय जे ओ राउंड 2 नि सिलेक्ट अंगै फाइनल राउंड नो थांनाय रगनो मुकमु टीवी अमन कक कचारो फाइनल राउंड नो बेलायनो बहुत गोबां नांनाय आबोनि बिसिंतै चलातै बोरै खरकनैनो फाइनल नि कप्लाय हायाकेबा विनार इंगै माननाय तियार टंदि नरकबो हायनो तै लुकुरगनबो बेलायनो हामबाय तामनि हिनके ओ ऑनलाइन सिंगिंग कम्पिटिशन बाय करंगै टंगमानि बागै मुकमु टीवी नि बखाक्तै खाका हामतै चिबाय याफारो तामनि हिनके पुइलानि सिमी प्रायथाक जरा करंगै टंगनि फाइनल राउंड नायनानि तापकति बेलायनो हामबाय।